थान्दा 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 कुल कुल एस मुसाहारि हाय आब' हाय आगै मा खबर मा ओंख्रि जाखो दे आगै दिनै खोन्थाहरलायदो आरोना जोंहा तुलुमनि बर' हेल' आब' हाय आगै मा खबर एस मुसाहारि लाइक दान थेंक इउ स' माच आगै लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय आरबि ब्रह्म ब्लग हेल' आब' केसे हो औ मैं ठीक हूँ आरबि ब्रह्म आगै नोंलाय मा खबर बिरदाव नार्जारि हेल' बाजै औ हाय आगै मा खबर बिरदाव नार्जारि मा ओंख्रि जाखो दिनै अननानै खोन्थाहरदो आरोना गासिबो एस मुसाहारि मैद्रुसो अ नंगौ नामा मैद्रुआनोथ' गोथाव दायो आरो थान्दायाव थान्दा आरोना मैद्रुआ एस पि स्टेटास हाय आब' हाय आगै मा खबर एस पि स्टेटास थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय बयनिसिमबो ओमफ्राय आरो बिरदाव नार्जारि अनला मुला आलुसो बाजै आंहा दिनै निरामिससो औ नंगौ नामा दिनै मंगलबार नालाय जोंहाबो निरामिसानो आरोना तुलुमनि बर' मोजां दे जोंहा लाव लाइ भाजा दाउदै भाजामोन औ गोथाव एस मुसाहारि आरबि ब्रह्म ब्लग मोजां खबरा आब' दे आंहाबो दंथ'यो आरोना मोजां ओमफ्राय मा ओंख्रि जानाय आरबि ब्रह्म अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय एस बि स्टेटास मोजांथ' आंना खबरा औ दे आरबि ब्रह्म मा कारि जाखो जोंहाना फुलकबि आलु बिलाहि ओमफ्राय मैगं एवनायमोन आरोना ओमफ्राय बाथोन आलु बाथोन एस बसुमतारि स्टेटास हाय आब' लाइक दान थेंक इउ स' माच एस बसुमतारि स्टेटास आगै लाइक होनायनि थाखाय बिरदाव नार्जारि नोंस्रालाय माथो ओंख्रि औ जोंहा कबि आलु ओमफ्राय बिलाहि आरोना ओमफ्राय मैगं एवनाय ओमफ्राय दुन्दिया बाथोन जोंहाबो निरामिस ना दिनै मंगलबार एस मुसाहारि रोंबाय माथो नोङो रेन्स मारिनो आब' औ नोंनो फोरोंबायना रोंबायथ' आरो नों दाखालि खोन्थानायनिफ्राय रोंबाय आगै थेंक इउ स' माच आरोना खोन्थाहरनायनि थाखाय दाखालि नों खोन्थानाय लोगो लोगो आं चेक खालामनानै ओमफ्राय थुबाय आरोना ओमफ्राय दायो दाखालि थुखानायाथ' फैखायो नालाय ओमफ्राय गोदान गोदानखौ थुबाय दं आं तुलुमनि बर' गुसुथार बोथोरा औ बिराद गुसु दिनै जोबोद थान्दा आरोना सान्दुङानो गैया मार थान्दा आंथ' जेकेटसो गानखाना दङ नै दायो आरबि ब्रह्म जोंहा ओंख्रिया दालि जोगोनार आलु सयाबिन औ नंगौ नामा आगै धजेन स्वर्गियारि हाय आब' गुड आफ्टारनुन आगै मा खबर धजेन स्वर्गियारि आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ फैनायनि थाखाय आरो मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो एस पि स्टेटास लाइक दान आब' थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय एस पि स्टेटास ओमफ्राय तुलुमनि बर' आरबि ब्रह्म ब्लग आंजों फ्रेन्ड जाफैदो जोंहा तुलुमनि बर'आ आरबि ब्रह्मखौहाय फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरोना आरबि ब्रह्मआ अननानै कमेन्ट खालामहरदो जोंहा तुलुमनि आगैया फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों एस मुसाहारि दे सोरबा आंजों सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो औ जोंहा एस मुसाहारि आगैजों सोर सोर सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो सोरबाफोर एस मुसाहारिजों सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामदो आरोना औ सोर लांनाय सोर गाननाय टेपादोसो सोलायदों टेपायानो गैयामोन सं न'आव तुलुमनि बर' आरबि ब्रह्म फुल वाट्स खालामना कमेन्टस हरना दोनहर मा औ जोंहा तुलुमनि बर'आ आरबि ब्रह्मखौ फुल वाट्स खालामनानै कमेन्ट हरना दोनहरनो थाखाय खावलायहरदों आरोना भिडिअ'खौबो वाट्स खालाम आरोना ओमफ्राय
कमेन्ट हरनानै सापर्ट खालामबानो जाबाय। धजेन सरगियारि मोजाङानो आब' जोंहा ओंख्रिया बिलाहिजों आलु भाजासो। औ नंगौ नामा आगै मोजाङानो। ओमफ्राय आगै थजेना अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आरो ना अबे डिस्ट्रिक्टनि अबे जायगानि। एस मुसाहारि थजेन सापर्ट खालामदो। जोंहा एस मुसाहारि आगैया थजेन आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना। ओमफ्राय थजेन सरगियारि आंबो सनितपुर डिस्ट्रिक्टनि आब'। औ जोंहा थजेन सरगियारिया सनितपुर डिस्ट्रिक्टनि आरो ना। सनितपुर डिस्ट्रिक्ट मा जायगानि मा गामिनि अननानै खोन्थाहरदो आरो ना थजेन आगै। तुलुमनि बर' आब' साबैसेया नोंसा? जोंहाना औ जोंहा गासै 7 जोन जायो आरोना आगै। जोंहा बोराय बुरि ओमफ्राय फिसाला सासे ओमफ्राय जा बिजावजालि लाहाबो बोराय बुरि फिसाला सासे दङ ओमफ्राय आइ दङ आरो ना। 7 जोन। ओमफ्राय नोंस्रालाय खैजोन दङ आगै? लिजा मोसाहारि माला लाइभ होगोन जाबाय थादोंमोन आंहा दिनै आब'खौ। नंगौ नामा आगै? थेंक इउ स' माच आरो ना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। दानि बावैसो फैखादो आंबो बारा गोबाव जायाखै। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो आगै लिजा अननानै खोन्थाहरदो। तुलुमनि बर' थजेन सरगियारिया फ्रेन्ड जाफैदो। जोंहा तुलुमनि बर' आगैया थजेन सरगियारिखौहाय खावलायहरदों आरो ना फ्रेन्ड जानो थाखाय। थजेन सरगियारि आगैया थाङाखैब्ला अननानै जोंहा तुलुमनि आगैखौ सापर्ट खालामना होब्लानो जाबाय। मा? अबेनि मोनदो? है बुजागोन नोङो फैसा लाखांनानै। आंबो लाबो मिथाइया आंबो। दायो खुलिखायाखैना। थजेन सरगियारि जोंनि गामिखौ नाहरबारि बुङो। औ नंगौ नामा आगै नाहरबारि आरो ना। तुलुमनि बर' लिजा मोसाहारि पार्टिया मोजांथारमोन नोंसोरना। जोंहा तुलुमनि बर'आ लिजा मोसाहारिखौ आगैखौहाय पार्टिया मोजांमोन होनना बुंहरदों। लिजा मोसाहारि जोंहा दालि बिलाहि आलु मटर भाजामोन आब'। औ नंगौ नामा आगै गोथावानो। दालि बिलाहि मटर। थांजोब्बायसो खोमा सानैल'सै आरोना। सापर्ट खालामनो थांदो जानांगौ। दिनै बोथोरा फुंनिफ्रायनो थान्दा आरोना अखाबो घुंग्रुं गांग्रां सोग्रोमबाय दं। अखाबो हानो हानाय गेरेन्टि गैया मार थान्दा जादों। लिजा मोसाहारि औ मोजां जादोंमोन तुलुमनि निउ इयाराव मानास थांलायगोन। औ जोंहा आगै लिजाया निउ इयाराव आरोबाव मानासाव फैबावगोन होनना बुंहरदों आरो ना। होमबा आगै लिजाया मानास खाथिनि जायो नामा अननानै खोन्थाहरदो आरो। थजेन सरगियारि तुलुमनि बर'नि सापर्ट खालाम बाय आंनिखौबो सापर्ट खालामदो। जोंहा थजेन सरगियारि आगैया तुलुमनिखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरो ना। ओमफ्राय गावखौबो सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों अननानै बेक खालामना होब्लानो जाबाय। लिजा मोसाहारि औ आब' एसे खाथि जायो। औ जोंहा आइया मानासनि खाथि जायो आरोना। आंबो मानासाव थांगोन र' खेबसे मालाबा आरोना। दायो सम जाथ'वाखै मोनथ'वाखै। तुलुमनि बर' लिजाआ मोजां दे। जोंहा तुलुमनिया लिजाखौ मोजां दे होनहरदों आरो ना। अनसुमानि माबा जायो अनसुमानि माबा जायो नामा सोंहरदों जोंहा तुलुमनि बर' आगैया लिजा आगैखौ। लिजा मोसाहारि आब'आ SMS फोरखौ जा मोजां फरायना होखायो मोजां खोन्थारो आंहा खोनाथारो आंहा होनदों नामा। थेंक इउ स' माच आरो ना आगै।
मालाबा मालाबा जालायलाङा आंना गाराङा मोजां नङा नालाय हब्राब्रा जायो आरोना धजेन सरगियारि मुसाहारि अके जोंहा धजेन सरगियारिया एस मोसाहारिखौ अपेन हरदों आरोना जोंहा एस मोसाहारिया थांबाय खोमा दै गैया थांबाय जानांगौ आरोना एस मोसाहारिया सापर्ट खालामनानै कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय आरोना आगै धजेन कमेन्ट मोनब्लानो बेक खालामगोन निजोरा नार्जारि हाय आब' आंहा दासो औ आगै थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आगै निजोरा आंबो बारा बावखायाखै फैनाया नै जोंहा आगै निजोरा फैबाय आरोना ओमफ्राय सोरबाफोर सापर्ट गैलायाबा अननानै खालामदो आगै निजोराखौबो तुलुमनि बर' धजेन सरगियारिया फ्रेन्ड गाबोन खालामगोन दे फ्रेन्ड जोंहा तुलुमनि बर' आगैया धजेन सरगियारिखौ गाबोन खालामगोन होनना बुंहरदों आरोना सिन्था खालामनो नाङा कमेन्ट मोनसे हरना दोनहर ओमफ्राय बेगखौ गाबोन खालामब्लानो जाबाय आरोना ओमफ्राय भिडिअफोरखौबो वाट्स खालामना होब्लानो जाबाय लिजा मोसाहारि फंबाय जायो तुलुमनि अनसुमाखौ एसे जोंहा लिजा मोसाहारि आगैया अनसुमाखौ फंबाय जायो होननानै तुलुमनि आगैनि खोन्थाहरदो आरोना फंबाय जायोनो धजेन सरगियारि औ दे धजेन सरगियारि औ दे होनहरदों अनन्त क्रियेसन आंहा दासो आब' जेबो नङा आगै थेंक इउ स' माच आंबो बावखायाखै फैनायनि थाखाय आरबि ब्रह्म ब्लग धजेनखौ सापर्ट खालामबाय जोंहा आरबि ब्रह्म ब्लग आगैया धजेनखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना तुलुमनि बर' लिजा मोसाहारि ए जोंहा तुलुमनि आगैया लिजा मोसाहारिखौ ए होनहरदों निजोरा नार्जारि मा ओंख्रि जाखो आब' जोंहा फुलकबि आलु ओमफ्राय बिलाहिमोन आरोना आगै बेनिफ्राय मैगं एवनायमोन खुथ्रा बायदिसिना लगाय गथाय आरोना एवनायमोन ओमफ्राय दुन्दिया आलु बाथोनमोन आरोना ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रि जानाय आगै निजोरा खोन्थाहरदो आंना गारमाया नांथाबाय दं राजु बसुमतारि हाय लिजा जोंहा राजु बसुमतारि आगैया लिजाखौ हाय होनहरदों आरोना हाय होनहरदो लिजा आगै लिजाया थांबायना थाङाखै अननानै हाय होनहरदो आरोना निजोरा नार्जारि अ होनहरदों जोंहा निजोराया ओमफ्राय लिजा मोसाहारि राजु हेलौ जोंहा लिजा मोसाहारिया हेलौ होनहरदों राजुखौ तुलुमनि बर' अय निजोरा आं मैया फ्रेन्ड जाफैदोंमोन नामा आंजों नों मैया होनदों नामा जोंहा तुलुमनि आगैया निजोराखौ नों मैया फ्रेन्ड जाफैदोंमोन नामा आंजों होनना सोंहरदों आरोना फ्रेन्ड जाफैदोंबा खोन्थाहरदो ओमफ्राय निजोरा नार्जारि जोंहा नाजों मैथा आलु भाजा मोनाबो नंगौ नामा आगै गोथाव आरोना नाजों मैथा आलु भाजा पागल प्लास पागल ना मामोन पागल प्लास पागल होनदों नामा दान होनदों दान थेंक इउ स' माच आरोना लाइक होनायनि थाखाय आरो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच पागल प्लास पागल निजोरा नार्जारि औ जादोंमोनथ' होनदो जादोंमोननो आरोना जोंहा निजोरा आगैया तुलुमनि आगैजों खोन्थाहरनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय आरबि ब्रह्म ब्लग प्लिज सापर्ट मि गाइस औ जोंहा आरबि मोनसे थालांबाय नामा आरबि ब्रह्म ब्लगनिया अनन्तखौबो साब खालामबाय जोंहा आगै आरबिया अनन्तखौबो साबसक्राइब खालामबाय होनना बुंदों आरोना कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय अनन्तआ थांबायसो नामा थाङाखैब्ला कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय प्लिज सापर्ट मि गाइस होनना बुंहरदों जोंहा आरबिया जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामलायदो आरोना पागल प्लास पागल सिनायदोंना आंखौ सिनायाखै आरोना आगै अननानै नामखौ खोन्थाहरदो होमब्लासो मिन्थिगोन आङो सोर नामखौ खिन्थाहरदो पागल प्लास पागला तुलुमनि बर' निजोरा नार्जारि र' होमबा दा बेक खालामफिनगोन जोंहा तुलुमनि बर'आ निजोरा आगैखौ दायो बेक खालामगोन होनना बुंहरदों आरोना बेक खालामना होब्लानो जाबाय राजु बसुमतारि भिडिअ लिजा फ्रेन्ड खालाम हरदो दे जोंहा राजु बसुमतारिया लिजा आगैखौ फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों निजोरा नार्जारि अके जोंहा निजोरा आगैया अके होनहरदों आरोना
पदुश्री मोसाहारी अफिसियेल आब' आंनि चेनेलखौबो शेयार खालामना होदो अननानै जोंहा नै गोदान फैदो आरोना पदुश्री नामा पदुश्री मोसाहारी अफिसियेल जाय जोंहा आगै पदुश्रीनि चेनेलखौहाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना नै जाय बेयावहाय आरोना पदुश्रीदो सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना हो गोदान जानांगौ पागल प्लास पागल गोसोखां बर'सो नंगौ नामा आगै गोसोखांसो आरोना माना ओमफ्राय बेलेग आइदि आरोना इयो आगैनि सिनायाखैमोनथ' आरो दासो मोनथिबाय आं आगै गोसोखांसो बियो ओमफ्राय नामखौबो पागलसो लाबाय होमबा गोसोखां मुङानो एसेबां मोजां अनन्त क्रिएसन आरबि ब्रह्म ब्लग थेंक इउ होनहरदो जोंहा अनन्त क्रिएसना आरबि ब्रह्म ब्लगखौ थेंक इउ होनहरदों आरोना राजु बसुमतारी निजोरा फ्रेन्ड खालामहरदो दे जोंहा राजु बसुमतारिया निजोराखौ फ्रेन्ड खालामहरनो थाखाय खावलायहरदों आरोना आरबि ब्रह्म अनन्त होनहरदों जोंहा आरबिया लिजा मोसाहारी राजु बानायबाय बेग बानाय जोंहा लिजा मोसाहारिया गैया राजुखौ बानायबाय होनहरदों आरोना बेग बानायनो थाखाय खावलायहरदों ओमफ्राय तुलुमनि बर' पदुश्री आंजों फ्रेन्ड जाफैदो जोंहा तुलुमनि आगैया पदुश्री आगैखौहाय फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों आरोना थांनानै फ्रेन्ड खालामनानै कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय ओमफ्राय तुलुमनि आगैया बेग खालामगोन हायना बर' मा ओंख्रि जाखो आबौ थेंक इउ स' माच आगै हायना बर' फैदों जोंहा ओंख्रिया फुलकबि आलु ओमफ्राय बिलाहिमोन आरोना आगै मैगं एवनायमोन बाथोनबो दङमोन ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रि जाखो आगै हायना अननानै खोन्थाहरदो ओमफ्राय राजु बसुमतारी अके लिजा होनहरदों जोंहा राजु बसुमतारिया निजोरा अमा खि मोनामफैदो निजोरा नार्जारि नोंसोरनिथिं अखा हायाखै नामा आब' जोंनियाव बिराद गुसु जादों अखा हागासिनो अखाबो हागासिनो जोंनिथिंबो गुसु जादों आरोना आगै खोबदो दिनैबो सानसेनो ओमफ्राय सान्दुं गैया ओमफ्राय अखायालाय हाथ'वाखै आरोना हागोन बायदि सोग्रोमबाय दङ हानोबो हानाय दायो हाथ'वाखै आरोना आगै थान्दा जादों आरोना बोथोरा बिराद पागल आं बिजियाव दं दे बाजै जेबो नङा दे आगै जेबो नङा आरोना थेंक इउ स' माच आरोना दसे समब्लाबो फैनायनि थाखाय गोसोखां आगै निजोरा नार्जारि दसे उनाव हरना मामोन दसे उनाव खालामगोन दे राजु जोंहा निजोरा नार्जारिया दसे उनाव खालामगोन होनना बुंहरदों आरोना राजुखौ अनन्त क्रिएसन कमेन्ट हरना दोन आरबि ब्रह्म जोंहा अनन्त क्रिएसना गैया कमेन्ट हरना दोनहरनो खावलायहरदों आरबि ब्रह्मखौ कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय ओमफ्राय आरबि ब्रह्म पदुश्रीखौ खालामबाय जोंहा आरबि ब्रह्म आगैया पदुश्री आगैखौ खालामबाय होनना बुंहरदों आरोना कमेन्ट हरना दोनहर ओमफ्राय पदुश्री आगैयाबो गाबोनो बेक खालामब्लानो जाबाय हायना बर' जोंहा दालि जोगोनार आलुसोमोन आबौ नंगौ नामा आगै जोंहाबो निरामिससो आरोना दिनै थांखो पदुश्री मोसाहारी आब' नों अबेनि मोनलाय आङो बाक्सानि आरोना आगै बाक्सा बरपेटा रड गोलैयो जोंना ओमफ्राय आनन्द बाजार गोलैयो ओमफ्राय नों अबे जायगायाव अननानै खोन्थाहरदो आरोना आरबि ब्रह्म हरबाय अनन्त जोंहा आरबि ब्रह्म हरबाय होनहरदों आरोना अनन्तखौ निजोरा नार्जारि होनहरदों निजोराया नार्जारि हेल' पदुश्री आंखौबो सापर्ट खालामदो नोंखौ बेक खालामगोन जोंहा निजोरा नार्जारिया पदुश्री आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना बेक खालामगोन होनना बुंहरदों जोंहा गोसोखां आगैया मा होनदों हायना बर' माखौ जोगोनार होनोब्रा जोंहा गोसोखां आगैया पागल आगैया मोनथिया खोमा जोगोनार माखौ होनो जोंहा हायना आगैनाव सोंहरदों आरोना खोन्थाहरदों माखौ जोगोनार होनो मोनजाफेराखैबो जानो हानाय जोंहा पागल आगैया राजु बसुमतारी लिजा दान होनहरदों जोंहा लिजाखौ दान खालामबाय आरो बे ब्रह्मआ पागलखौ खालामबायनो अननानै पागल सापर्ट खालामना होदो आरोना गासैखौबो आंखौबो खालामाखैबा बेस्ट आइडिदो खालामना होदो अननानै गासैखौबो सापर्ट खालामना होदो आरोना जोंहा पागल आगैनि आसलि मुङा गोसोखां गोमजोरसो खोमा
आरबि औ हायना बर' बेखौनो सिनाय मोनला आरो नों सिनाय मोना जानांगौ बियो मोनजाफेराखै इयो पागला जोगोनारखौ मोनजाफेराखै इयो राजु बसुमतारी लिजा फ्रेन्ड खालाम हरदो दे होनहरदो जोंहा राजुआ लिजाखौहाय फ्रेन्ड खालामहरनो थाखाय खावलायहरदों आरो ना निसासो लिरदों निसाथ' फैयाखैदां माथो ना आं ना फैदोंसो मोनथिला आरो ना निसासो लिरदों ना लिजासोमोन आगैनाथ' अननानै फ्रेन्ड खालामहरदो आरो ना राजुखौ आरबि ब्रह्म राजुखौ साब खालामबाय जोंहा आरबि ब्रह्मआ राजुखौ साब खालामबाय होनना बुंहरदों बेनिफ्राय जेबोद स्टेटास हाय आब' हाय आगै मा ओंख्रि जाखो दिनै अननानै खोन्थाहरदो जोंहा जेबोद फैबाय पागला मा जालायखो बाजैया आं जगिंसो खालामदों हायना बर'खौ जाफेराखैबो जानो हानायथ' र' हायनानियाव बिहरगोन आं हायना आगैया थाइसे हैथो इनो जोगोनारखौ फुरा जाजोबखानांगोन नोङो अमा बेदरजों जाबानो जाबाय आरबि ब्रह्म ब्लग हायनाखौबो खालामबाय जोंहा आरबि ब्रह्मआ गैया हायनाखौबो खालामबाय होनना बुंहरदों आरो ना पागल हा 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 होनहरदों हायनानो बिहरना होनि र' आङो हायना आगैया जोंहा नै पागलनो थाइसे हरबानो जाबाय जोगोनारा दङब्ला जाना नायथ'यो गोदै ना गोखा अब्लासो मोनथिगोन इयो राजु बसुमतारी अके आरबि थेंक्स जोंहा राजु बसुमतारिया अके आरबि थेंक्स होनहरदों हायना बर' जा मिनिबाय आं आब' मोनजाफेराखै बुंनायखौ मोनजाफेराखैयानो इयो माबायो माबा नांदेरनायो राङालाव होनबासो मिथिगोन जानांगौ आरोना हारसा नांदेरनाय इयो जोगोनारखौ मिथिया इयो जेबोद स्टेटास कबि आलु मटर ना आब' ओंख्रियाव नंगौ नामा आगै गोथाव आरो ना कबि आलु मटर गोरलै जानांगौ दायो हायना बर' सिमला बाजाराव लोगो हरगोन आं सिमला बाजाराव लोगो हमफै जोंहा गोसोखां आगै पागला गैया जोंहा हायना आगैखौ सिमला बाजाराव लोगो हमफै जोंहा राङालाव थाइसे हरफागोन ओमफ्राय अमा बेदरबो फवासे बायना हरफाथो अमा बेदरजों संना जाना नाय गोखा ना गोदै राजु बसुमतारी आरबि ब्रह्म दान जोंहा राजु बसुमतारी आरबि ब्रह्मखौ दान खालामबाय होनना बुंहरदों आरो ना ओमफ्राय पागल आरबि आंना इउटुब चेनेल गैया जोंहा आरबि आगैना इउटुब चेनेल गैयानो नोंनाव गैयाब्लाबो अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना गासैखौबो अनोब्ला जोंहा आगै गोसोखाङा आरबि आगैमोननिखौबो भुमिका बसुमतारी गोजांसोदों नामा आब' गोजांदो दिनै सान्दुंआनो गैयाना बोथोरा मार थान्दा जादो अखासो सोग्रोमबाय दं मा ओंख्रि जानाय आगै भुमिका आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंकिउ मा जाबाय थाखोब्रा नै दालाय दा उनाव थांबानो जायोना दसे थाबावबानो आरबि ब्रह्म निजोराखौ सापर्ट खालामबायनो ओमफ्राय पागल आं अमा बेदर जाया अमा बेदरबो जायानो नै जोंहा पागला जाना नायदो आरो जोगोनारदो गोथाव जायो नालाय अमा बेदरा जाना नायदो आगै पागल नों जायाब्लाबो जाना नायबा उथिनाय नङाथ' जाना नायसं आरबि ब्रह्म पागल बेखौनो खालामदों आं ना मा होनदो आरबि ब्रह्मआ गैयाबाबो जेबो नङा उनाव होनो हागोन आरो ना भिडिअफोर निजोरा नार्जारि अके थेंकिउ दे तुलुमनि फ्रेन्ड जोंहा निजोरा नार्जारिया तुलुमनिखौ थेंकिउ होनना बुंहरदों आरो ना हायना बर' बोरमा जागोन ना जाया पागल आगै जोंहा आगै हायनाया बोरमा जागोन ना जाया सोंहरदो वाव बोरमा सोंहरदो बोरमा दामि जागोन ना जाया बोरमाखौबो जायासो दां बियो मोनामो होननानै पागल आं सापर्ट खालामनायसो गासैखौबो आरबि जोंहा पागला गैया गासैनिखौबो सापर्ट खालामखानायसोनो आरोना थेंकिउ स' माच गासैनिखौबो सापर्ट खालामना होनायनि थाखाय आरोना आगै पागल ओमफ्राय राजु बसुमतारी दान जोंहा निजोराखौ दान खालामबायनो जोंहा राजु बसुमतारी आगैया आरबि ब्रह्म जागोन दे पागल होनहरदों जोंहा आरबि ब्रह्मआ
ओमफाय मानि मनिकन मामा मानि मनिकन्दन आइ लाभ इउनो थेंक इउ स' माच मर लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय आइ लाभ इउसो जाहरबावबाय नामा सोरमोनबा अननानै खोन्थाहरदो बर' नंगौना नङा मानिकन्दन पागल बोरमा जायो आरो ना दाउ मोजां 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 मोजांखौल' जायो नामा नों बोरमा जायो आरो ना दाउ जायोनो एन्जरसो जायोदां पागला भुमिका बसुमतारी कबि बइलसोमोन आब' ओंख्रिया ओमफाय आलु बाथोन नंगौ नामा आगै गोथावानो कबि बयलाबो गोथाव जायो जोंहाबो निरामिसमोन आरोना दिनै आरबि ब्रह्म भुमिका आंखौ सापर्ट खालामदो जोंहा आरबि ब्रह्मआ गैया भुमिकाखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना जोंहा आगै भुमिकाया जुदि उसुबिदा मोनाबा अननानै सापर्ट खालामना होदो आरबि ब्रह्मखौ ओमफ्राय तुलुमनि बर' सोरबाफोर आंजों फ्रेन्ड जाफैदो जोंहा तुलुमनि बर'आ सोरबाफोर फ्रेन्ड गैयाब्ला अननानै तुलुमनि बर'जों फ्रेन्ड जाफैदो आरोना नै जोंहा सावगारि आगै फैबाय सावगारि गयारि हाय आब' हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नै सावगारि आगै फैबाय अननानै सावगारि आगैखौबो सापर्ट खालामदो सोर गैया अनन्त क्रिएसन आब' आं लाइफनिफ्राय ओंखारथ'सै दुगैग्रोनोसै दे आं आब' दे जेबो नङा आगै थेंक इउ स' माच आगै अनन्त दसे सम थाबाय आंजों दुगैहैदो आरबि ब्रह्म सापर्ट खालाम हरफिनजोब गासिबो आंखौ हरफिनजोब औ जोंहा आरबि ब्रह्मआ जायखौ सापर्ट खालामदों अननानै गासिबो बेक खालाम हरफिनदो आरोना आरबि ब्रह्म आगैखौ निजोरा नार्जारि पागल फ्रेन्ड आंखौबो सापर्ट खालामदो अननानै जोंहा निजोरा गैया पागलखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना जोंहा पागला गैया निजोराखौबो सापर्ट खालामना होदो खालामाखैब्ला निजोरा नार्जारि हेलौ राजु आंखौ सापर्ट खालाम हो र' सापर्ट खालामबाय दे आंखौ बेक खालामदो जोंहा निजोरा नार्जारिया राजुखौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना बेक खालामनो थाखाय खावलायहरदों ओमफ्राय आरबि ब्रह्म आं गासिखौबो सापर्ट खालामहरजोब्बाय आंखौबो खालामहरफिन गाइस जोंहा आरबि ब्रह्म आगैया गासिखौबो खालामहरजोब्बाय होनना बुंहरदों आरोना बेयाव थानायखौ ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों बेक खालामफिनना होब्लानो जाबाय आरबि ब्रह्म ब्लग सेकेन्डखौ तुलुमनि बर' आरबि ब्रह्म जागोन दे जोंहा तुलुमनि आगैया जागोन दे होननानै हि मिनिहरदों आरोना खालामगोन आगैया गाबोन दिनै खालामाबाबो गाबोन खालाम आरोना गाबोन खालामफिनब्लानो जाबाय बेगखौहाय निजोरा नार्जारि आरबि नोंनि कमेन्ट फैयाखै आंनाव अननानै कमेन्ट हरना दोनहर जोंहा आरबि ब्रह्मनि कमेन्ट फैयाखैनो आरोना कमेन्ट हरनानै दोनहरनो थाखाय खावलायहरदों जाय भिडिअ नायनानै सापर्ट खालामदों अननानै कमेन्टबो हरना दोनहर आरोना होमब्लासो मिथिगोन सापर्ट खालामदों होननानै हायना बर' आब'आ आं ओंखारथ'नोसैलाय दे एसे बिजियाव दं आब' सनाबाय जेबो नङा आगै थेंक इउ स' माच आरोना खामानि थाखायो आंनि लाइभ स्ट्रिमाव दसे समब्लाबो हेफाजाब होफैबाय आगै हायनाया थेंक इउ स' माच जेपि ब्लग हेलौ आब' सना आगै हाय मा खबर मा ओंख्रि जाखो आगै मा ओंख्रि जाखो जेपि ब्लग आगै ओमफ्राय सावगारि गयारि निजोरा नार्जारि फ्रेन्ड आंनिखौबो सापर्ट खालाम बानायदो जोंहा सावगारि आगैया निजोरा आगैखौहाय सापर्ट बानायनो थाखाय खावलायहरदों आरोना सापर्ट खालामाखैबा अननानै खालामना होब्लानो जाबाय निजोरा नार्जारि सावगारि जागोन नोंजों फ्रेन्ड दंखायो आं जोंहा निजोरा नार्जारिया सावगारि आगैजों फ्रेन्ड दंखायो होनना बुंहरदों आरोना चेक खालामना नायबानो मोनथिगोन आरबि ब्रह्म आब' आं दसे उन्दुनो ओंखारथ'बाय आं बाय आब'
दे जेबो नङा आगै खामानि मावना मेंबाय जानांगौ माबाफोर बेस्थ' दे थेंक इउ स' माच आरोना आरबि ब्रह्म आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय सावगारि गयारि औ नंगौ नामा निजोरा फ्रेन्ड होनना बुंहरदों जोंहा निजोरा नार्जारि औ होनहरदों जेपि ब्लग आंजों फ्रेन्ड जाफैदो जोंहा तुलुमनि बर'आ जेपि ब्लगखौहाय फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों ना जेपि आगैया थांबायसो नामा थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालामहरदो जोंहा तुलुमनि आगैया रिकुवेस्ट खालामहरदों जइन जानो थाखाय ओंखाम जाखांबाय ओंखाय जोंहानाव फैदो दा थांबाय जाखांजोब्बाय नामा सिलिखा जाना र' दै आगैमोन सापर्ट खालामलायबाय थर दै नोंसोरो दे आं र' आलासि फैदों आरोना आलासि फैना होदों दसे र' नोंसोरो सापर्ट खालामलायबाय थाथ'दो गयसो जागौमोन खोमा गय जालायसिनो सिगाफोरखौ हर मुथासे मुथासे दा इनिफ्राय खथरनांगोन ना रावबो गैला हाया दा रावबो गैथारलालै रावबो गैला क्या करते थे क्या करते थे साजना हमसे दूर रह के जुदाई में तेरे
तुम हमसे दूर रह के गम भी जुदाई हमें सहा तुमको ही मांगा करते थे आजा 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 कोई भी नहीं है लंबी जुदा दिल के ही नाम रावबो गैला रावबो फैला फैफिनदो रजे फैफिनदो रजे राजखुंगुर जानानै हौवा गोदान महरै सिगाङाव नोंखौ संफैरजे गानहोगोनां जुलिनि माला रावबो गैथारला फैदो जोंहा हाय फ्रेन्ड मा खबर अनजु मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो आरोना जोंहा रावबो गैया थांजोब्बाय दहाय फैदोंमोन आरोना रावबो गैला थांजोब्बाय साथाम फैदो दसे बिजि जाबायना आङो इयावनो थांजोब्बाय आरोना नेटबो प्रब्लेम दसे बेस्थ'मोन अननानै फैफिनदो लोगोफोर सोर सोर फैदोंमोन दहाय डेभिड बर' खुगायाव मा जाबाय दं सिलिखा जाबाय दं आङो सिलिखा जादोंमोन आरोना माबा बेगरखौ जाफ्लांबाय दं गारनो बादो मा ओंख्रि जानाय डेभिड बर' अननानै खोन्थाहरदो आरोना ओमफ्राय अनजु आगैयाबो मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो दे थांबायसो नामा जेपि ब्लग सावगारि गयारि अके दान हरदों जोंहा सावगारि आगैमोना थांजोब्बायसो खोमालै आं दसे बिजि जाबायना गैला सं अनलाइन दङब्ला फैफिनदो आरोना डेभिड बर' आं दिनै जायाखैनो दाबो जायाखै नामा खामानि बेस्थ' जानांगौ सङाखै बानानै बानानै सङाखै आरोना अबा ओंखाम उखैनानै थागोन सं अनजु ब्लग अमा बेदरमोन आरोना गोथाव मालायसो अमा बेदर मिसमोन आरोना दिनै जोंहा आलासि फैदोंमोन आरोना दानि आं दसे बेस्थ' जाबाय आलासिदो थांजोब्बाय खबर होनो फैदोंमोन सारद' दङ सारद'नि खबर होफैदोंमोन आरोना ओमफ्राय दायो थांजोब्बाय आगैमोना
थांजोब्बायसो सं सानैल'सै अन्नानै लाइक होआखैब्ला लाइक होना होदो आरो ना आगैमोन प्लिज लाइक होआखैब्ला लाइक होना गालांदो सासेल'सै थांजोब्बाय रावबो गैला सं बाजोब्बाय खोमा थान्दाबो ना बोथोराबो लिजा मोसाहारि अनजु आं नोंखौ सापर्ट बानायदो आंखौ बेक बानायदे जोंहा लिजा मोसाहारि आगै फैदों जोंहा अनजुखौ सापर्ट बानायबाय होनना बुंहरदों आरोना ओमफ्राय बेक खालामनो थाखाय खावलायहरदों जोंहा अनजु आगैया थांबायसो नामा थाङाखैब्ला खेबसे कमेन्ट हरफिनदो आरोना लिजा मोसाहारि थांजोब्बाय नामा आबौ थांजोब्बाय आगै आं बिजि जादोंमोन ना इयावनो थांजोब्बाय आरोना रावबो गैला साथामल'सै दङ दायो आलासि फैदोंमोन आरोना जोंहा थांबाय दायो आलासियाबो थांबाय गासिबो थांजोब्बाय अन्नानै फैफिनदो आरोना लोगोफोर सोरबाफोर अनलाइन दङब्ला प्लिज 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 फैदो थांजोब्बाय लिजा मोसाहारि मानासाव फैबा खबर हो आब' मालाबा औ दे आगै जागोन ओमफ्राय नोंसिना मा गामि आरोना लिजा अन्नानै खोन्थाहरसं गामिनि मुंखौ इउ बि स्टेट मिक्स हेल' आब' गुड इभिनिं औ गुड इभिनिं आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आगै इउ बि स्टेटास अन्नानै खोन्थाहरलायदो दे सालबारि खाथियावनो आब' जोंनाव सालबारि खाथियावनो आरोना ओमफ्राय मा गामिखौसो नांगौमोन गामिखौ होमबालाय खाथिनिनो जागोन आरोना जोंनाबोथ' नै आनन्द खुस्राबारि खाथियाव खुस्राबारि गोलैयो जोंना सिनायै जानांगौ खुस्राबारिखौथ' मोनथिगोन ना सालबारि खाथिनिबा सारितासिम थागोन आरोना आंबो ओमफ्राय मानसिफोरासो थागोन ना थाया सारितासिम थानोसै दानिया थाब थाब मोनायोना दिनैबो नै बोथोरानो थान्दा खोबलुले नालाय मोनानाय बायदि नुबाय इउ बि स्टेटास आलु ओमफ्राय अमा बेदरसोमोन आब' नोंसालाय मा ओंख्रिमोन आब' औ जोंहा नेटआबो मा लिजा गैथ'ला आंना दे ओंखारथ'नोसै औ दे आगै जेबो नङा थेंक इउ स' माच आगै लिजा गोबावहालागै थाबाय नोङो आंजों हेफाजाब होफानायनि थाखाय थेंक इउ स' माच आगै लिजा गाबोन सम मोनब्लाथाय फैफिनबानो जाबाय आं मैयाबो सम मोनासै आरोना आंबो रडआव थांदोंमोन मैया होनो सम मोनासै फैनो मोनाखाबाय नालाय गाबोनबो आंबो सम जायोना जाया जाब्लाथाय फैसिगोन
एवारि ब्लग हाय आगै रिजु मा खबर औ आब' मोजां आरोना आब' आंना ओमफ्राय नोंना मा खबर आब' अननानै खोन्थाहरदो रावबो गैला थांजोब्बाय जोंहा वारि आब'नि सर्ट भिडिअखौसो नायनो नेगासिनो आं माला होगोन जा मोजां जाखागोन आरोना आब'मोननि फावथिनाया फार्स्टनि पार्ट वानाबो बिराद मोजां जाखादोंमोन ओमफ्राय दायो पार्ट टुआबोथ' मोजां जाखागोन आं नायनो नेगासिनो आब' माला होगोन थाब थाब लाबो आरोना इउबि स्टेटास मिक्स माथो सानैल'सो नायगासिनो आब' औ रावबो गैला आगै थांजोब्बाय सानैल'सै खामानि दं जानांगौ बेस्थ' जाजोब्बाय थांजोब्बाय आरोना बरिंबो मोनबाय जानांगौ आंबो बेस्थ' जाबायमोन नालाय दसे थांजोब्बाय बेयावनो मोनाबायबो नालाय आंबो 4टासिम थानोसै बारा सम थाला बोथोराबो थान्दाखाना दिनै बिराद आंबो नायथ'ला दे आब' दे आगै जेबो नङा थेंकिउ स' माच आरोना दसे समब्लाबो हेफाजाब होनायनि थाखाय इउबि स्टेटास जेपि ब्लग तुलुमनि बर' आं खालामबाय जोंहा तुलुमनि आगैया थांबायसो नामा थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालामदो जोंहा जेपि ब्लगा गैया तुलुमनिखौ खालामबायनो आरोना कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय आगै जेपि अननानै जाय जाय अनलाइन दङ प्लिज कमेन्ट खालामहरदो आरोना खेबसे थांजोब्बाय खोमा सावगारि आगैमोनाबो गैला निजोरा तुलुमनि गैला मावरिया सेंग्राबो फैदोंमोन आंहा आरो बेस्थ' जानानै नायनोनो मोनासै सोर सोर फैदोंमोनथाय गोदान फैदोंमोन आरोना सारुक बर' आगैबो फैदोंमोन एसपि मिउजिक भिडिअ हाय आब' आंहा दासो औ आगै थेंकिउ स' माच एसपि मिउजिक भिडिअ आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरोना ओमफ्राय इउपि स्टेटास मिक्स आइ एम लाइक दान आब' औ थेंकिउ स' माच लाइक होनायनि थाखाय इउबि स्टेटास आगै एवारि ब्लग लाइक दान आगै औ थेंकिउ स' माच आब' वारि लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय थाबैनो लाबोदो आब' नोंसोरनि फावथिना शुटिंखौहाय थाबैनो खालामदो नायनो लुबैनाया हामथारला होनलाय एसबि मिउजिक भिडिअ सापर्ट खालामदो अननानै जोंहा साब्रैल'सो दङ आरोना ओमफ्राय बे सासे थांबावबाय साथामल'सै ओमफ्राय जाय साथामनि गेजेरावहाय जोंहा एसपि मिउजिक भिडिअखौ जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना जेपि ब्लग सावगारि गयारि आंनिखौबो खालामना होदो आं गाबोन खालामगोन दे जोंहा सावगारि गयारि आगैया गैया नामा थांबाय नामा थाङाखैब्ला थांलायबाय नेटानो थांलाय फैलाय जायो एवारि आगै जागोन एडिटर आंगौ नामा आब' लोमजानासो दङ जेबो नङा आब' मोजाङै ट्रिटमेन्ट लाब्लानो जाबाय जाहाथे थाब हामथों दायो आरो थान्दाबो ना बोथोराबो बिराद थान्दा जादो मोजां नायजादो ओमफ्राय थाबैनो हामथों आरो थाब थाबनो भिडिअ लाबोनो हाथों आरोना आब' इसोरनाव आर'ज गाबनाय थाबाय जोबोर गोजानाव लाहैदों खोमा आरोना आब' शुटिंखौ
एसपि मिउजिक भिडिअ हाय आब' औ आगै हाय थांजोब्बाय रावबो गैला मालाय बाजोब्बाय खोमा सानैल'सै आरोना आगैमोन खमबा बायो आरोना थाबाय थानो आंबो बायो नोंसोरबो बायो सारिथा जासिगोन आंबो सारिथासिमल' थागोन थेंक इउ आगै सना रिजु वेलकाम आब' सना गैला नै सासेल'सै आंबो भिडिअखौनो लाबोनो हायाखै एवारि ब्लग औ मानि लकेसनाव मोननै लकेसनाव लानाय जादों औ नंगौ नामा आब' दे मोजाङै मोजां जाथों मोजां नुदों आरोना आं मैया आब'नि सर्ट ओरैनो खिथिनायखौ शुटिंखौ सिनारिखौ पाहारखौ मोजां नुदो जा मोजां नुखादो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो औ नंगौ नामा आब' मैयानि पाहारखौ समायनाबो नुदों गिथावनाबो नुदों आरोना आब' जिब जुनारफोर थाथावना रखमबो नुदों दङबो खोमा मैयानिया अबे जायगायावमोन आब' बे पाहार खिथिनाया दोननोसैलै रावबो गैला थांजोब्बाय आंबो दोननांसिगोन साप्राकाटा पाहाराव सिनाय मोनफेरि जायगा आरोना आं मिन्थिफेरि जायगा होनलाय मोजां नुदों आब' लकेसनखौ जोबोर मोजां नुदों दख'ना फाननाय सानैखौसो मिनिनो ओंखारदों सासेनिया दख'नाया फैलाना थानायखौ मिनिनो ओंखारदों आं मैया नायनायाव सानै मोसानाय सर्ट खिथिदोंमोन नङा सासेनिया फैला रावबो गैला आंबो दोननोसै नामा बायो आरोना रावबो गैयाबा रावबो गैला आंबो दोननोसै बाय बाय लोगोफोर थेंक इउ स' माच बयनिसिमबो आंनि लाइभ स्ट्रिमाव आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय ओमफ्राय आं दिनै लाइभ स्ट्रिमखौ फोजोबबाय बाय बाय टेक केयार दोनबाय आंबो रावबो गैया नालाय बरिं मोनो आरोना रावबो गैयाबा बायो नोंसोरबो बायो आंबो बायो